आयौ खामानि मावसिग्रा नुखादों साख्रियावला फिसाय मोनैनि नैबेलाय मा जाखो मा लिरनाय जाखो एजेन्डा सेल्फ हेल्प ग्रुपनि आयो जोमग्रा जोमनानै फैनायखायसो नायनो मोजां मोनबायथारबायलै बिहामजोखौ जोंहा दायो माने ज' ग्रुप फट' खेबजासिगोन आरोना नै GPS केमेराजों लोगोफोर नोंथांमोनखौहाय नैबे गोदान भिडिअ बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय आरोखि ना नैबे दामब्रि गोजा माबा मा होनो नांगोल बोनायनिफ्राय थानानै फुरा माने थारुन गायनो थाखाय रेडि खालामगासिनो दं आरोखि ना दामब्रा होननाय गैया माने आंबो दामब्रा सासे ओमफ्राय खय बिगा बियो बाजै 1.5 बिगा नायना लादो लोगोफोर हाया ओरै सर'गा जिङावनो आरोना हाइरड सेर लागावना हो बोथोर सफैबा जानो जालायबाय जोंहा औ मैया हौवाफोरखौ जि जावदों बियो बाजैया हिनजाव हौवाफ्रा दुखु मोनलाय लांबाय बियो दुखु मोनथारथोंहाय लागना आयनासो नायो औ बिनिफ्राय नै थास'ना थारुन ना थारुन आच्छा दे आबर थारुन मोनो थिंनै नायनानै लादो बुरिया ना ओमफ्राय नै ओरैथिं नै जोंना प्रेसिडेन्ट ना सेक्रेटारि मोनलाय बेना सेक्रेटारि गिदिरखौ गायग्रोनांगौ फुंखा फिगारि प्रडिउसार ग्रुप होनदों नामा दा नायलांदो आंनाबो सालाया गिदिङा आदारा फेंखा एरो नालाय फेंखा औ बेलाय जेरै बेबो फेंखा एरनायनि फेंखा फिगारि दे लागाव लोगोफोर हाद्रिया माबायदि गोदैयो आलासि जागोन बेनिफ्राय मानसिफोरखौ नायनानै लादो आरोना बिसोरनो आरो मैया खममोन मानसिफ्रा भिन्दि गायनायावहाय दा नै बुरजा दङ आरोना बिनिफ्राय नोंथांमोन माने मैयानि जार्सि मानैया साहा फुदुंहैदों जाहैदों दिनै गैथ'वा दा फैबा देखायगोन आङो ओमफ्राय नै बिसोरसो जाथ'नानै दं आरोखि ना दिनै दिसि दामब्रि ओरै जोंहा गायगासिनो दं बेनिफ्राय ओरै हाग्रा माबागासिनो दं बिथिं माने गायखांजोब्बाय आरोना बेनिफ्राय जोंहा नै बिथिं दंबावो आरो बिथिं माखासे खावसे दंबावो लावथि गंसे लानानै बैयाव थां बुनानै होनांगौमोन मादै लागाव नारनानै हो बोग्रायाबो लागाव हमथाग्राया हमथाना हो दुरुंखौ माबा बांलादेशि बायदिसो नुबाय नोंखौ लागाव दे बोलो हो बाजै बिनिफ्राय जोंनि माखासे हिन्जाव माहारिफोरखौ मा होननो गोसो दङ एसे लागाव होननानै बुं बेसे मावनानै जाहोबावो जोंलाय हौवाफोरखौलाय आयौ खामानि मावसिग्रा नुखादों साख्रियावला फिसाय मोनैनि मिनिगासिनो दंबावो नै माबा स्कुटि सालायनो मोनगौमोन होननायखौ लागाव नै जोंना दासो मौथि सासेया फैनानै दंफैयो नै बिनि फाला जालायबाय आइसक्रिम जाहैग्रोदोंमोन नामा गरम नालाय होख्लाय बाजै बांलादेशि मोनलायलायथारदों लागाव मैयाना भिडिअआ इन्टारेस्ट जादोंमोन औ सोर नायखो दिनैखौ बारा इन्टारेस्ट मोनासैलां आं डाइलग होग्रायानो बहाबा थांजोब्बाय बोरो जोंना नै बिसोरना दहाय माने बावदों आङो माने आंना गोरोन्थि जादों माने फुंखा होनफ्लांदों आं फेंखा फिगारि मामोनलाय प्रडिउसार ग्रुप मोखां देखाया रालायाबो केमेरा देखायबाथाय नायनो हाया गगा मोनलाजोब्बाय गैला बे पाउडारावहाय नोङो गगा मोनसिनसिगोनसो आरो फेंखा फिगारि प्रडिउसार ग्रुप खोनाबाय दा लोगोफोर आङो माने थाम्बनेइलावहाय मैयाबो लिरनानै होखादों नोंथांमोना मैयानि भिडिअखौ जाय नायदों बिसोर मिथिखाबाय आरो ओमफ्राय मैया जाय नायदों नोंथांमोना दिनैखौबो नायदो एसे इन्टारेस्ट खालामदो मानो होनबा हौवा हिन्जाव जेबो डिफारेन्स गैया दा माने हिन्जावफ्राबो गोसोबायदि मावनो हायो हौवाफोरा दा माने न' सिङाव एब्रेग्रासो जाबाय हौवाफोरखौ नांबावलासो आरोना हिन्जावफ्रा मावना जाहोनो हायोबावसो बोरैबाबा ओरैनो थास्लायस्लाय
दे आनै बोलो हो ओंखायनो जि जाथारबाय मावथारबाय आङो नायनो दे न'नि बादि मावथारबाय आङो हाबा माथो उफाय आजिखालि हौवाफ्राबो अलसिया जाबाय हौवाबो हाबा लानो रोङाखिसै जारला जाबाय ओरैनो बुरिबाय नै नों हाबा लायाखै ओहो ओरैनो बुरिबाय रांख्राब रुंख्राबखाय लावबो लाङा आयै जारला जाबाय महर गाज्रिखाय नै बिस्रा बोराय बुरि मा नायलायगोथाय केमेरा खेबदै औ नानि नायलाय नानि ओरै नाहरलाय बिनिजों नैबेनिजों बिमानिजों ना बिफानिजों मोखाङा मिलायो खोन्थाहरलाय दे बिफानि बिहामजोफोरनि होननाय सानसै खोनाबाय आंहा केमेरामेना बेखौ माने बिहामजोसो जाहैबाय नङाबा आंनिफ्राय देरसिन बिराद गिदिरखा नै नोंस्रा मा जाखो मोखां गैजायैया नै देखायनो हालालाय खिथुखौसो देखायबाय आलदा थाग्रा बिसोर ओमफ्राय दा नै ओमफ्राय नोंहाबो मा हारसिं आलदा बै खाथियाव आदसा औ आंनि बिमा बियो आइ ओमफ्राय जोंना हनै जार्सि मानैया दासो फैदों दासो इन्टारेस्ट जासिगोन र' थांगौ साहा लाबोदों जार्सिफ्रा दिनै माने मैया जार्सि होनजानानै गैया लाजिखोना माखो बाजि फाग्लिफ्रा नै जोंना मैयानि माबाफ्रा दामब्रिफ्रा नायना लादो दिनै मानो हालेवासै दहाय हालेवखांबाय आदसा बिहामजोफ्रा अलसियासो होनबाय आंखौ बिहावसो जायो नालाय बिहावखौबाबो रायो थैबायलै एसे अलसिया दं साहा लोंसै रायलाय जा दे मा होनोमोनलाय बिखुनजो नागिरदो दे नागिरजागोन दंखायोना बिखुनजो गैया सेंग्राफोरनो बारा नागिरजाया दाना नंगौ सनमान खालामबा नागिरग्राखौ आयै हाबाब दे बेखौ गुफुरखौ लोंग्रा दङलाय मानसिफोर साहाया सोरबा लोंनोबा लांफैदो बिदियाव मोनामो सोरबा फैद' साहा लोंसै फैद' खोनायासै बिसोर नै लागासिनो दङ सोरनि फिसाजोफोर जाखो नायथ' नै बिमाजों थाफाफैदों बिस्रा नै नैबे केमेरायाव नायलाय गिलाससोथ' आरो बेना मालायना प्लास्टिकनि माबाबा नै कफि माबाबा बेना गिलाससो खेबाव लोंनो रोङा आंना लथायावसो लोङो खेबाव लोंनो रोङा नै ओरैथिं जोंहा नानिमोन गोदान फैदों नायनो मोजांथार नै सासेया ओरै नायलाय नानि नायहर दे नायहर नानि बिमाया नै बेनो जाहैबाय सिख्ला देरबा नायदो जा नायनो समायना जाखागोन बियो ओमफ्राय जोंना नैबेबाबो नायनो मोजांथार सिख्ला देरबा बरिया नायनो साफा जाथारगोन ओमफ्राय नैथिं नै साहा लोंगासिनो दं दाबो लोंखाङा लाग्राफ्रासो लादों मोनलोङैफ्रा मोनलोङाखै खोमा नैयाबो खननै खनथामसो जाबाय दे मा नाम नानिना सुजुमा मा क्लास फरायगासिनो क्लास 4 नायनो मोजांथार साथामबो बाजै बयनावबो फिसाजो सासे दङ आरोना बेनावबो दं फिसाजो गोनांखौ खोन्थाबाय आरोखि ना ओमफ्राय ओरैथिं आं फिसाजो दंना फिसाजो गैला मिथिला आरो माखासेखौ बिस्रा माने औ ओमफ्राय नै दाबो लोंखाङा ओमफ्राय नै बिसिना उन्दै गोजाजोबसैलै ओमफ्राय नोंनालाय गैया दासो उन्दै 13 बोसोर जानाय ओरैथिंलाय नै बे मादैनाबो गैया बेनाबो गैया फिसाजोआ उन्दैसो बेना माने जोंना ओरै बिसिना बिलाइथाव जाजोब्बाय आरो ना खबर लानानै लांफैनो हागोन औ दंना गैला गैला नै सापाति लोङो हनै जारसि आखाइ जारसि बायदि आंनो जासिखाबावानो नङाबा
जासिदों बे साबो थिखौ लोंदों र' बे लोंजायो नों लोङाखै अमानो हैदो अमानो दै लोङाखै दा बियो नों लोंबाय नैबेलाय मा जाखो मा लिरनाय जाखो एजेन्डा एजेन्डा सेल्फ हेल्प ग्रुपनि आयो जोमग्रा जोमनानै फैनायखायसो नायनो मोजां मोनबायथारबायलै बिहामजोखौ नै दा माने बाजैमोन बिहामजोफोर माबा मोनहा फट' खेबजानो नागिरदों आरो मा जाखो बे ECI फ्लेट ओमफ्राय मा जाखो आंनाबो सिनायदोंलाय सोनाब काप फोर्ब देश काप गर्भ BCDC हकमा बिल ओमफ्राय बियो गोजोनस्रि दे फट' खेबजानो नागिरदों आरो ना ज'नो साबैसे दं हनै खारला लांजोब्बाय जोंहा दायो माने ज' ग्रुप फट' खेबजासिगोन आरो ना नै GPS केमेराजों लोगोफोर दा फट' खेबजाखांबाय बिनिफ्राय गायखांबाय आरो ना गायनो माखासे दंबावोमोन ना औ बिनिफ्राय दा भिडिअखौ माबायदि नुखो बेसेयावनो फोजोबनोसै आरो ना नोंथांमोना मोजां मोनोब्ला मा खालामनांगौ दे बिहामजोफ्रा एसे माबा होदो लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होदो औ बिनिफ्राय माने उनावहाय बे मैगंखौ जेनेबा थारुनफोरखौ उनावहाय माने बोथोर फैबा मोनजागोन ना जावगोन फुगोन अर्डार खालामहरदो औ सोरनोबाफोर जानो गोसोबा अर्डार खालामहरदो माने बेवहाय जेबो रासायनिक जिनिस मिलायनाय गैया गासिबो अर्गेनिक जोब आंनोबो खबर हरबानो जाबाय आं माने थारुनखौ फुयोबा माबायोबा एवोबा आं माबागोन दारैहाय बिहरबानो जाबाय जावनानै हरगोन औ जेबो नङा माने आंखौ बिहावसो जाबाबो जेबो नङा आरोखि ना सोमोन्दोसो ना सोमोन्दो दे बयबो थालायदो होमबा दे ओरैथिं माखासे मावहैफिनबाय आरो आद्रा दंमोन नालाय दा लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै थेंक इउ फर वाचिं बाय